र' हुथुनथ'ना आयौ बारजों बांसिनलाय बेयावसो बांसिन बारजों बुगथाजोबनाय बेयो साफा ओइ बयेमाव सोना दोननांगौमोनलाय खेला मार्बल नांगौबा नै मार्बल ओइ बयेमाव सोलाय गरसानि आङो गगासो मोनगोन नामा गाइसमोन आयौ दानो हाया माथो लाथाव जाया जायगाफ्रा फिनिश जाजोब्बाय बायस्रांजोब्बाय थैनायनि अबस्थायाव फैहांबाय मा खालामनांगौ दा नै आयै गाइसमोन मा गाइसमोन बा साफा जिलांजोब्बायलै है नै थिङा उब्राया गब्लंजोब्बाय आयौ ओरैबायदि जादोंलै गब्लंजोब्बाय मा जाबावनांगौ दालाय र' आंनि न'आव थांनि नालेंखर दंफां बायदों नै नालेंखर दंफां बायदों मा मुलि फाग्ला बार नै जिलांजोब्बाय बाथाम साथाम बायस'जोब्बायलै नालेंखर दंफां संफां जिलांजोब्बाय नै गेरेबजोब्बाय साफा मा खालामजोबबावनांगौथाय गेरेबजोब्बाय आयौ ओरैबायदि जादों बे फांसेया बायबाथ' थैजोबनायखौ सानना लामोन नालेंखर दंफां बायजोबदों सेस नालेंखर दंफां गब्लंजोबदों बिसिनाथ' थिङानो ओरैबायदि जाखादोंना बा नै बा न'आनो बायजोब्बाय बिसिनाथ' नै ओंखाम संग्रामोन बियो थांजोब्बाय ओरै फारथिंसो खालामजोब्बाय साफा आयौ स्रिं स्र' गैला मन्दिर बायदों मन्दिरखौथ' देखायहरनो हानाय नङा ओंखाम संग्रायानो बायबाय बिसिनाथ' मन्दिर थांजोब्बाय नै बारहुंखा जिबायदि बारहुंखा जायगायावनो गिदिंदों कारेन्ट जजोब्बाय कारेन्ट थारा हेब्बाय कारेन्ट थारा जबाय मदिया बेखौ एसे नायफिननांगोन कारेन्ट थारा जबाय गासिमोन सयथिबो नै जबाय कारेन्ट थार खानाया जबाय बेयाव थांगासिनो दं दा ओरैजा लाइन थारा जनानै नै दंफाङाव नांखाबाय नालेंखर बिदै लोंगासिनो दं ओरै